खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी बे समाव हादोर नाङैनो एबा मुलुग नाङैनो मिथिगौदि नेपाल हादोराव माबोरै गिलु बालु महाप्रलय एबा गिख्रंथावै दैबाना जानायनि थाखाय माबोरै सिलिंखार जादों खमैबो 1500निबो बांसिन सुबुङा बे समाव गोमानानै दं आरो 100निबो बांसिन गोथै सह बोखांनो हादों नेपाल हादोराव जाबायदि महाप्रलय जादों बे महाप्रलयाव गिलु बालु जेराव आरो बे गिलु बालु नेपालाव जानाय महाप्रलयाव जुदि जोंनि आसाम रायजोनिफ्राय सोरबाफोर दुखुथिया सुबुंफोरा जुदि नांथाना दङब्ला अब्ला बे नांथानानै थानाय सुबुंफोरखौ मदद होनो थाखाय आसाम सरकारनिफ्राय मदद हरनो थाखाय बा मदद होनो थाखाय जानबुं नं बेखेवदों नेपालाव नांथानानै थानाय आसामनि सुबुंफोरनि थाखाय रायजो सरकारा बेखेवदों मोननै हेफाजाब जानबुं नं लोगोसे खैफोदनि समाव हेफाजाबनि थाखाय आसाम भवन गोदान दिल्लीजों हेफाजाब खालामनो थाखाय खावलायदों बे जानबुं नंफोरा जाहैबाय 9101089151 लोगोसे आरोबाव गुबुन मोनसे नाङा जाबाय 9861705007 फिन आरोबाव फोरमायबावोदि जा नेपालाव नांथानानै थानाय आसामनि सुबुंफोरनि थाखाय रायजो सरकारा बेखेवदों मोननै हेफाजाब जानबुं नं लोगोसे खैफोदनि समाव हेफाजाबनि थाखाय आसाम भवन गोदान दिल्लीजों फोनांजाब खालामनो थाखाय खावलायदों जा गोदान दिल्लीयाव जोंनि आसाम भवन दं बे आसाम भवननि जानबुं नं फोसावदों जुदि नेपालाव सोरबाफोर जोंनि रायजोनिफ्राय बे महाप्रलयाव एबा महाप्रलयनिजों मोगा मोगि जानांनाय सुबुंफोरा जुदि मदद नांगौबा एबा हेफाजाब नांगौब्ला अब्ला नोंथांमोना गोदान दिल्लीयाव थानाय आसाम भवननि जानबुं नं 9101089151 9861705007 लोगोसे इमारजेन्सि मदद नांगौब्ला अब्लानिया 01123010299 आरोबाव गुबुन मोनसे नाम जानबुं नं होनाय जादों बे जाबाय 1982687711 बे जानबुं नङाव नोंथांमोना खैफोदनिफ्राय मदद मोननो हागोन रायजो सरकारनिफ्राय दानिया नोंथांमोना नायलांदो फिन आरोबाव जोंनि डिसप्लेनि गेजेरजों जा नेपालाव नांथानानै थानाय आसामनि सुबुंफोरनि थाखाय रायजो सरकारा बेखेवदों मोननै हेफाजाब जानबुं नं बे हेफाजाब जानबुं नंखौ नोंथांमोना नायलांदो आरो सोरबाफोर जुदि नेपालाव बे गिलु बालु थासारियाव जुदि नांथानाय दङब्ला नोंथांमोना बे जोंनि डिसप्लेयाव होनाय जानबुं नङाव कल खालामनानै मदद बिहरनो हागोन।